माने दिनावनो हाग्राखौ धंस खालामदों आरो दिनै जोङो होबथाना नागिरनायखाय बिथाङा खुसि गैया बिथांनो मालाबाबो सान्थि नाङा लामाया जुदि इनभेस्टिगेसन होनो हायोब्ला हाग्रा दाननो बै सरलपारा हाग्रायाव मानसिफ्रा सिखावफ्रा दंफां दाननो साहस जाखागोन सोमजिगासिनो दङ आरो प्रमाना बेनो बिथांमोननि साथाम बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दाखालिसो जेल जादों मानसिफोरखौ आफादानो इनभेस्टिगेसन होनायनि थाखाय लामाया जुदि इनभेस्टिगेसन होनो हायोब्ला हाग्रा दाननो बै सरलपारा हाग्रायाव मानसिफ्रा सिखावफ्रा दंफां दाननो साहस जाखागोन हाग्रामानि दिनावनो हाग्राखौ धंस खालामदों आरो दिनै जोङो होबथाना नागिरनायखाय बिथाङा खुसि गैया बिथांनो मालाबाबो सान्थि नाङा सान्थि नाङैखायनोथ' बिथांमोननि मा होनो थुनज्लायनायाव मोनसेनि उनाव मोनसे दिनै आफाद सोमजिगासिनो दङ आरो प्रमाना बेनो बिथांमोननि साथाम बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दाखालिसो जेल जादों मानसिफोरखौ आफादानो इनभेस्टिगेसन होनायनि थाखाय आरो बेनिफ्राय देरसिन मा प्रमान नांबावगौ बिथांमोना सासे दैदेनगिरिया हाग्रा ओनसोलाव जे न' लुनानै दोनफिननायनि खोथाखौ बुंदों हाग्रामा महिलानि खोथा बेसेबां गनायथावना बेखौनोथ' जोङो हाइकर्टआव केस होनो थांगासिनो दङ दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन